हेल' लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय एक्चुअलि दिनैहाय फोथाराव जोङो मा होनो सिबुं खानो फैदों आरोना लोगोफोर नै दायो जोङो फोथाराव मोनफैबाय सिबुं खानो फैदों नै गाइस ओरैजाय साथा मना अखाबो हादों नालाय साथाबो लाबाय ओरैजाय सिबुं लानो मना लाबाय नै दायो फोथाराव फैबाय आरोना नै सिबुङा जा मोजां मोजां खारोना नै दायो जोंना खाबाय बिथिंबो खागासिनो दं नै माखासे बे खाबाय आरोना दायो फोथार गेजेराव दंफैयो आरोना जोङो नै फोथार गेजेराव नै दायो सिबुं खानो आरो फुबाय थाङो ओरैजाय थाब थाबनो नै फुदोंसै आरोना जोङो फुना लानानै न'आव बासिनोसै आरोना बिदि सिबुं खादों जि अखा हादों नै दायो खागासिनो दं आङो नै ओरैबायदि अखा हादों आरोना नै बिसोरबो खागासिनो दं नै दायो सिबुं मैगं नै खागासिनो दं बे माखासे दोनबाय आरोना बिराद बुरजा खाबाय जोङो दायो खागासिनो दं अखा बिराद हादों नै गाइस दायो जोङो खागासिनो दं आरोना सिबुंखौ बिराद बुरजा खाबाय जोङो ओरैजाय मना गांनै बुंबाय ओमफ्राय नैबे बस्था मोनसे फुल जाबाथाय थांसै आरोना जोङो दायो खागासिनो दं नै बेजों आंजों जमा लादों आरोना जों मानि थाखाय खादों गाइस सानडे मार्केटाव फानहैनो थाखाय खादों आरोना बेखौ जोङो फानहैगोन फाननानै मा बायगोन नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नैथिंबो माखासे खाग्रा दं आरोना बिसोरबो खादों नै बिसोर सानै ओमफ्राय बिथिं सासे हरैजायबो दङ थांबाय ओमफ्राय बैसोरो माखासेफ्रा हाग्रासो दांदों आरोना माखासे हाग्रा दांदों बिथिंबो दं आरोना नै मानसिफ्रा बिराद दं फोथाराव हाग्रा दांना होदों आरोना माइनि हाग्रा दांनानै होदों एक्सुवेलि बेखिनिया जोंनो सिबुंखौ फुनानै हाग्राखौ दांना होनाय बायदि जाबाय आरोना लांदां जाजोबखादों नै एक्सुवेलि दा हाग्रा नुदों आरोना नै लांदां जालायबाय जों खाना होनानै सिबुंखौ नै दाबो बस्थाखौ बुंहोनो हायाखै आरोना जोङो नांबावगौ एसे गैला माबायानो हो आसोलके हेन्डसाम नुदों नुवाखै मैगं खाग्राया जोंना बिसोरबो खागासिनो दं गैला सिबुङानो खाजोब्बाय आरोना बिराद मानसि खादों नालाय जोब्बाय दायो बेखौ दोननानै ओंखाम जानानै आखौ जों खानो फैबावगोन आरोना बे बस्थासे फुल जाबाथाय बेखौ दोनहैग्रोसै ओमफ्राय जेबो मना दङ बेखौ दोनहैग्रोसै आरोना जोङो मालायनि हाग्रासो दांना होदों आरोना हाग्रासो दांना होदों थांसै दायो जोङो जाबायदि बेखिनियाव गैला बेलेगाव खाहैनोसै जोङो दायो बेलेगाव खाहैगोन आरोना जोङो न'आव बेखौ दोनना फैग्रोनोसै थ' लादो हमदो इथिं हम चलो अभी हमला करो मालायनि माइसो दांना होदों जोङो सिबुं खानाया नै बाना लाबोबाय मैगं आसोला नै मना गांनै लादों मनाया बिजिलांबाय सिबुं मैगं नै दायो जोङो फैबाय आरोना सिबुं खानानै फोथारनिफ्राय ओंखारबोबाय जोङो लामायाव ओरैजाय न'आव थांगासिनो दं दायो जोङो न'आव बेसेबा गोजानै नै लामाया हाब्रु गोनां ना लामायाव हाब्रु दङ जों बेखायनो साइकेल लाबोनाय जायाखै दायो जों बिदिनो खस्थ' मस्थ' लांनांसिगोन आरो उफाय गैया नै बानानै बस्था मोनसे बाबाय ओमफ्राय बियो मना गांनै लाबाय आरोना दायो बेखौ दोननानै जोङो ओंखाम जानानै हाखौ फैफिनगोन आरोना नै अबस्था गैयि जाखाबाय लंपेन्टफ्राबो गस्लाफ्राबो नै उफाय गैया गोरिब जिबन गाइस मा खालामनो बेखौ फाननानै लंपेन्ट गस्ला बायाबा जोंहा उफाय गैया मा खालामनो दुखिया जिबन बिराद क्लियार बानायाखै बेसेबा गोजान नै थांनो दायो न'आव लाबोबाय आरोना ओमफ्राय बख'गासिनो दं दायो सासेया नै जा बुरजा लाबोबाय जोङो गासैबो सिबुं गोजा आरोना सिबुं मैगं हाथायाव लांनो थाखाय खाना लाबोबाय जोङो नै गाइस दायो जों फैलायबाय आरोना मना लानानै फोथारथिं नै
दानिया बैथिं नागिरनि जोङो इथिंजाय दंना गैयाथाय सिबुङा दायो नागिरहैनि आरोना जोङो मोनबाथाय खानसै मोनाबा फैफिनसै आरोना बैथिंनाय दंमोन ओइ गोजानाव खिन्थु थांनो बाबाय जोङो ओमफ्राय नैथिंजाय नागिरहैनि आरोना बेफोरावबो गोरलै गोरलै दासो रज'दों आरोना खाथियावहाय ओंखायनो दंना गैया नायहैनि र' इथिंजाय नै गाइस दायो जोङो बिराद गोजानाव मोनफैबाय आरोना फोथार गेजेराव सफैबाय नै खिन्थु मैगं नुबोआसै आरोना जोङो ओइ नै गामिया बिथिं थाबाय बिराद गोजान सफैबाय आरोना दायो जोङो ओरैजाय थाइगिर नायनि ओइ थाइगिर बिफाङाव थांनि आरोना दायो बिराद मोजां मोजां जाना दं आरोना जानो थाखाय थाइगिरा जोङो थाइगिर लायनि ओंख्रि जानो थाखाय दैया ना दावगोन आरो बेजों बिरादनो बे जोंहानि हा आरोना ओमफ्राय बेजों दै नाला जाबाय नै दायो जोङो ओइ थांनि गोथौ नामा आया गोथौ आरो टाको टाको लागा नैयावबो नाला दङ दैमा नालाया नै जा मोजां बोयो आरोना बेसो नै सोरबा बेथा होदों आरोना सेन सानो दायो जों सफैनि थाइगिर बिफां गुदियाव जिबौ दं नामा अबे आं बासा बायदिसो नुदोंमोन जिबौ दं आरोना इ सायाव गाखोनो हाया नै मासेल' जाहैबाय जानाय नङा मासेल' नङालै इयो मानै माथाम दं नैथिंबो दं जिबौ गाखोना थायो बिदि बिफाङाव गोरलै गोरलैसोलै बे थाइगिर दंफां गोजा आरोना इबो थाइगिर दंफां गोजा हानबावगोन जानो अखा बोथोराव थाइगिरा बारा देराखै नै फिसा फिसा होआ मानो खुबैनानै नायनि जिबौआ मानै माथाम दंखायो खोमा जिबौआ जिबौ दङ जिबौखौ देखायनि आं नोंथांमोननो ओइ होआ मानो ओइनै ओइ बाख्लायदों नामा ओइनिथिंबो दं ओइनैथिंबो दं ओइनै नालाखौ मोनफैफिनलायबाय जोङो ओइनिफ्राय फैनानै ओइ थास' बिबार दं खाना लांनि इयावबो दं खोमा नायनोसै दैमाया नै एसे गोथौ थास' बिबार दङ थास' बिबार दङ नै बेवहाय थास' बिबार खानि आरोना थास' बिबारखौ मोननो नागिरा मानसिफ्रा बिराद खाफैयो आरोना ओइ नैबेयावबो बेफोरबायदि नाला मोनसे दं बेहायबो गोबां थास' बिफां दङ मानसिफ्रा खाफैबाय थायो आरोना नै गोगोम दङथ' इहाय बैहाय थांबा होमबा गोगोम मोनगोन जोङो थांनो नायनो नङा होमबा थास' बिबार खानो गिदिर गिदिर गायसै नैयाव थास' बिबार दं आरोना नै थास' बिबार बेखिनियाव गोगोम दंथ' नै बारसे थास' बिबार नै बिराद मोजां मोजां दं आरोना नैबो बारसे आं बारनै मोनबाय अमा बेदर गोरानजों थास' बिबार नोगोद दं माथो आइया बै गोलाव खारदेरनो थाखायसो ओइथिंबो दंबायो खोमा ओरैजाय मोनबावगोनथ' आरो हले गोलाव खानांगौब्रा नै मोनबायानो बोथिसे जाबाय आरोना थ' दायो बेलेगाव नागिरहैबावनो जोङो बैयो नायनोथ' थागोन इयो थ' नै जाबाय बोथिसे मोनबायानो आरोना जोङो थास' बिबारखौ बैनिहाय थाइगिर गुदियाव बैया नायमारोसो नामा नै बिराद गोजान मोनफैयो आरोना जोङो ओइनिफ्राय नै थास' बिबारा इयावबो दंलायो नै दायो जों फैलायबाय खानो बारनै बारथाम मोनलायबाय बारनै बारथाम दं आरोना बारब्रै बारबायानो दं
बोथिसे मोनलायबाय बिउटिफुल लोगोफोर थास' बिबार ना जोङो जोंनि एरिया थास' बिबारा दान्दा देरनानै बेनिखायनो जोङो थास' बिबार जिबु थाखोलै बाला थास' बिथराइखौ खानो नामा थास' बिथराइखौबो लाजागोनदां नै थास' बिथराइ अ माय गड थास' बिबार गाइस वाव ओइ बारसे दंमोनलै खाबाय नै आं बाथामाव मोनबाय खिनियावबो नुहुरबोदोंलै गैलाय एकदम बेसेन गोनां बुस्थुथ' बिराद थाखुमायो एसे नुदोंमोनलै नैबो बारनै नै बारथाम नै बारथामनिया दंखायो बेखौबो जों लासिगोन दा फिसाबाबो लानाय जाबाय बारथाम दंखायो जायगायाव नायो बेदरखौबो लासिगोन ओइनै सिङाव बादावलायदो लेवारफ्रा दंलै नै बारथाम बारब्रै आयु जायगायावनो नै नोगोद दं लेवार दंलै जायगायावनो नै नोगोद बुरजा मोनबाय जोङो आरो दंबावो नायलाय मोजां नायलाय बायग' मोजांलै रावबो नागिरफैयाखै थास' बिथराइखौ लादो जानांगौलै थास' बिथरायाबो बिबार बारहांदो इबो नै आरो दंबावो खोमालै मोजां नायलाय ओइनो बारसेबाव बारनै बे बारसे इबो बारसे नै दङ जायगायावनो जायगा बिराद दङ आरो बिफाना बारा गैया थेवब्लाबो माबाया दं लेवारा बिराद दंलै जायगा थाइसेयावनो जों नोगोद मोनबाय माथो मोनबाय नै थास' बिथराइबो लाबाय थास' बिथराइजों लोगोसे लेवारा नै जा गिदिर दंलै लेवार नोगोद दं गैलाबा दङ खोमा नै नोगोद बुरजा मोनबाय जोङो जायगा थाइसेयावनो बे दखरसेयावनो आरोना आरो जों दा सिगांजों थांबावगोन आरोना सिगां गैयाखै बिदिनो नागिरलांबाय थानि आरोना जोङो दायो नागिरलांबाय थागोन जोङो नै नोगोद बुरजा मोनबाय वाव जाबायलै बोथिसे नोगोद बुरजा मोनबाय आरो नायबावनो र' दायो जोङो मैगं नागिरगासिनो दं आरोना थास' बिबार नागिरदों जोङो बे थास' बिबार गोबां खाबाय आरोना बे जायगा फिसायावनो ओइथिं नागिरलांबावनि ओइथिं बिराद बिफां दङ थ' लाजोबदों मुनाफ्रा नै गाइस जब' जाब्ला एखेबारे माने जब' जाब्ला मोजांलै जब' जाब्ला जों थाबायगासिनो नै आलि आलि नै थास' दङ आरोना बिबारसो दंना गैयाथाय थास' बिबार नागिरनो फैदों आरोना जों बिथिंजाय सिबुं नागिरबोदोंमोन ओइथिं सिबुङानो गैया बिराद खम सिबुङा हरैजायसो थागोन सिबुङा दा नागिरहैबावगोन आरोना जोङो ओरैजाय थास' बिबारखौ खाना लांनि जोङो बे गरा गरा बिराद थास' बिफां दं आरोना बेखायनो जों बिथिं फैदो मेंबाय जब' जाब्ला थाबायनानै ओइ थास' बिबार दङ ओइ बेयावबो दं थागोनथ' आरो है नै बिफां दङ है नै दङ है दङ थास' बिबार नै बवा बेलथायलायदो थास' बिबार नै नोगोद दङ थास' बिबारा माय गड थास' बिबारा नोगोद दं बाला थास' बिबार थास' बिबार फाननानै मा बायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बारनै थास' बिबार खाग्राया गोबां दङ आरोना थास' बिबारा मोजां नायै नै गोथां गोथांबो दं नै सिनाया रानलांजोबलाय माथो सिनायनो नागिरा नै नायलाय अबेहायमोनलै आया नै बियो मोनसे रानलांबावबायसो सिनायनो नागिरा माने नै थास' बिबारखौ दासो गोदान गोदान बार गोदान खाफाल मोजांलै नै गासैयावबो दङ होनबाबो जायो नै दायो गासै बिफाङाव दङ होनबाबो जायो मोजां नायलाय दासो गोदान गोदान माने बे आवगोलाव दायो नायबोनि आरोना जोङो बारबा सयथासो मोनबाय बिथिंबो दंबोयो आरोना नै बिराद माबा दङ थास' बिफां दं आरोना ओमफ्राय नैयाबो थास' बिफां दंबावो नायनो जोङो सेंग्रा बैसोआवनो सिंगोलै थायोबा बोरै जागोन
आयु डेन्जार दंथ' आरो थास' बिबारा नै लाखि गाय जोङो दा आरो ओरै फारसे एसे वाव जारौ जारौ जारा जारौ थास' बिबार नै नैबे थास' बिबार नोगोद दं नै थास' बिबारानो गोजा आरोना हैबो वाव लाखिलै नै गाइस मोनबाय थास' बिबार एक्सुलि मबाइला मानोबा बेक जालांगासिनो दं आंना बेखायनो भिडिअआ स्किप जागासिनो दं आरोना थास' बिबार दायो थास' बिबार नागिरदो आरोना थास' बिफाङानो गोजा नै मोजां नायख' गोबां दङ बिथिंबो दङ बिफाङा थास' बिबार नागिरबोदों जोङो थास' बिबार खानो फैदों हाग्रा बारियाव नैबो बारसे औ माय गड थास' बिबार खानो फैदोंलै नै नोगोद दङथ' थास' बिबार थास' बिबारानो गोजा नोगोद दङ नायलाय नै नोगोद दङ नै एसे गोथां बार गोथाङाव लाजायो आयु नै लाखिलै गाइस दिनै नोगोद थास' बिबार दङ थास' बिबार नैसिनि बुरजा मोनबाय आं दसेनो बिथिंबो दंबावो खोमा सिनायनो नागिरा थास' बिबारखौनो दङ नै गोगोम दङ एसे नागिरलांथ'नालै जाबाय नै थास' बिबारा गोजा थास' बिबार खानो फैदों हाग्रा बारियाव थास' बिबार खानाय थास' बिबार मैगं सबजि ओरैबायदि गोथाव मोनो आरोना आं थास' बिबारखौ सिगांनिफ्रायनो जुदि संनो रोंबा माना सोरबा संनो रोङिफोरा बिराद मान जायो आरोना थास' बिबारजों मोजां संनानै जानांगौ गाइस मोजां संना जाबाथाय माना है मा खादों नोंलाय थास' बिबार मोनदोंना मोनदों आदै नै जाबो बुरजा मोनबाय माथो इयो सोखायाखै नोङो नोगोद बुरजा मोनबाय नै खायाखै माथो नोङो आइया थालांबावदो आरो मोजां खायाखै मोजां नायलाय बिराद दङ नै आरो गोथां मेरला दं नै इबो बारसे ओइ गालांजोबदो सुवादा थास' बिबारखौ नै थास' बिबार गालांजोबदो सुवादा नै बारसे नै मोजांखौनो नायाखै सुवादा फाग्लाया थास' बिबारखौ मोजां खायाखै मोजां नायाखै आरोना इयो नै बिराद दङ जायगायाव लासै नायाबा नुवा गाग्लिम नायनांगौ आरोना थास' बिबार खानायाव लेवार बाजालायनाय थास' बिबार खादों बेफोर खायाखैनो माथो नोंलाय आंना मबाइला स्किप जाबाय दं मानोबा नै एसे मोनबाय नोगोद बुरजा मोनबाय आरोना थास' बिबारानो थास' बिबार थास' बिबार खाफैदों नै हाग्रा बारियाव ओइथिंबो दं खोमा गोदान दासो बार गोदान आरोना
थास' बिबार फाननानै नै थास' बिबारा नै नोगोद दं बाला थास' बिबार फाननानै बराखौ लाना फैबा ओरै थांखानो हासिगौमोन ना नोगोद मोनबाय जोङो दायो थास' बिबारखौ हाथायाव थोलाया आरोना थास' बिबारा गोगोम मानसि नागिरो थास' बिबार बेनिबो एथ' मोजां मोजां आयु कितना बरिया बरिया अच्छा अच्छा है नायलाय जायगायावनो जायगा थास' बिबार दं बेखौ नुवाखै आरोना आयु एथ' नोगोद थास' बिबार दङ नै नोगोद बुरजा मोनबाय जोङो दसेनो सोदो दाना एराखैलै फिसा फिसा ना बेखौ देन्थाखौ समान हास'गोनब्रा बे समान खानानै दे फटाफट ओइथि नागिरहैबाव नांगौ जागोन दे 40थासो फैबानो जागोन गाइस दायो जोङो बे थास' बिबारखौ सानडे मार्केटाव फानहैगोन आरो ना रांनि दाम दिहुननो थाखाय अ ज़्यादा नहीं चाहिए 100 रुपीस मिलने से हो गया रांगिया का दाम निकलने से हो गया हाँ नोगोद बुरजा जाबाय वाव थास' बिबार बेखौ जोङो मानो खादों होनोबा जोङो बेखौ फानहैगोन आरोना हाथायाव फारसेखौ नाख्लायब्रा दैखौ गैथिंला बायबा जेबो नङा बास जाबाय दानिया गोगोम मोनबाय आरोना जोङो थास' बिबारखौ थास' बिथ'राइबो बिराद दंमोन जोङो खायासै आरोना थास' बिबारखौ जोंनो नांथ'ला बिबारखौनो खानोसै आरोना थास' बिथ'राइया गोगोम दंमोन बहाय खाथ'ला जोङो ओमफ्राय इदि नागिरहैबावनि आरोना थास' बिथ'राइखौ नैया बेबो जाबाय आरोना मोनसेयाव सोजोबनोसै नामा दानो मोजां जानाय मोनसेयाव सोजोबनोसैलै मना मोननैयावबो लादोंमोन आरोना मना मोनसेयावनो सोनोसै डिस्टार्ब जायो वाव मनासे जासिगोनानो आरो बेथिं आरो मोनबावगोन ना जोङो गोबांनो लेट्स गो दानिया लेट्स गो नैबे सुइस गेट दं आरोना सुइस गेट माने देख्लाजोबना होदों नै माइआव लोमोना देख्लाजोबना होबाय माथो सुइस गेटखौबो नै बारसे मोनबाय आरोना नै गैया बारसेल' गोगोम दङ नै थास' बिबारा ओइथिं नागिर जिंथिं बारसे बारथांखा जायगायावनो नै बारब्रै मोनबाय आं नै बारबा नै सयथा मेरला दं नैबो 7था नै मेरला दं वा जिबौफोरसो थागोनलै बाला गाग्लोबना नाय बिसिनि 7था 8था सोदो मनायाव ना सोनो बालायदों नामा सोनो बालायदों बुरजा मोननायखाय सोदो बेसे बुरजा जाखो जाबायानो गोगोम बुरजा गोलावद्राय जाबायलै देन्थाया इयो मानला जोब्बायसो थास'आ थास' बिबारा मानो होनबा जोंना थास'आनो खुजालिखा नालाय खुजालिखा माखौथ' बुङो थास' नै सिबुं दं आरोना सिबुंखौ एसे खाना लांसैलै बेसे गिदिंबावनो बिदिनो सिबुङानो गैया बोरि गोजाना ओइथिंसो दं गोथौआव दायो एसे सिबुं खानि आरोना सिबुं मैगं फिथाइ गोनां गोजा माथो फिथाइ माबाजोबनाय खानोसै गोलाव गोलावथार नै गोलाव खानोसै एसे मनासे जागोन जायो सिबुं मैगं खादों नै गाइस सिबुं मैगं सानडे मार्केटाव फाननो जा मोजां खानाय हाथायाव नोंथांमोना बायनो हागोन आं फानहैगोन आरोना सानडे मार्केटावहाय
जा गोलाव गोलाव बिराद मोजां मोजां रज'नायनि वाव नै जाथाव जाथावखा बे दिनैहाय अखा हानानै लोमदों आरोना थेवबाबो जोंनि न'आव दैसो मोननाय जाजायो बिथिं नोगोर जादों बे मोजां बारा गैया इयो थास' बिबार खादों नै जोंना आसोला थास' बिबार बारनैल' नामा बारनैल' नै गाइस दायो जोङो बेलेग लकेसनाव मोनफैलायबाय आरोना थास' बिबार नागिर नै बिथिं नागिरलांनि जोङो दैमा गरा जिं जिं आरोना बहा नैयै दै बोहैलांग्रा दंमोन बायलांबाय माने खालबारा काहानिया इदि जाजोब्बाय नै गब्राजोब्बाय आयु थास' बिबार नोगोद दङ नै थास' बिबारा वाव आयु गथ'थार नामालै इयालाय अबेजों नोगोद दं नै जब्ल जाबाय गोथौ खोमालै इयो लाख'नो हाला नै मेरला नोगोद मोनबाय ना वाव नै थास' बिबारा नै आंबो जा बुरजा मोनबाय आरोना नै थास' बिबार वाव गोलाव गोलावलै एसे बस'लायनायखौ नै गोलाव गोलावखौ एसे बस' आसोला माथो रागा जोंग्रा मानसिया बिदि आराम माथो होबावलायो होयोब्रा मोजां जाबाय एबारल'सो मोजां जाबाय मैया जा नायदों दुइस' बायगोन र' बास जाबाय फै आरो इथिं नागिरलांबावनि आरोना जों हनै बैनिफ्रायनो नागिरना फैबाय जोङो दायो नागिरलांगासिनो आरोना खर'थिं थास' बिबार खायनो गासै नैबे थास' बिबार बेराखौनो बारसिलायबाय माथो थास' बिबार खानो थाखाय आसोला थास' बिबारनि बोलो थास' बिबार जानानै बोलो जादों आरोना बैनिसो जाना फैबाय लाखिदो बेयाव दंबोयो आरोना थास' बिबार लाना फैनि थास' बिबार नागिरदों गासिबो मिरिफोरनि बारियाव मिरिफोरा जाया माने जायो दे बिसोरबो खानो रोङाखै थास' बिबार नुदोंमोन नै गाज्रि जालायजोबलांबाय रावबो खानानै जाग्रा गैया नै दायो फुख्रि जिं जिं नागिरदों आरोना आङो बे फुख्रि दङ नै बेफोरबायदि फुख्रि मेसिनफोरनि फुख्रि आरोना ओमफ्राय नै बेवहाय थास' बिबार नागिरनानै मोनफैबाय आङो थास' बिबार बै सायाव दं बे सिगां मानसि थायोमोन आरोना दा थाला नै न' लुबावहांदों इयो थास' बिबार न' लुहांदों आरोना इयो एसे गाज्रि जाजोब्बाय नै थास' बिबारा नै बारियाव मुथासे मोनबाय आरोना मुथासे मोनबाय नै बयबो जाबाय दायो गाइस थांफिनलायनोसै जोङो न'आ ओइ बेसेबा गोजानाव थाबाय बै नुहुरनायासो थिंफोर नुहुरनाया गामिया दायो जोङो थांफिनलायनोसै आरोना नै देखायलाय बेसे बुरजा जाखो मनासे आदा मना गेजेरसे आरोना जालायबाय गाइस दानिया थांलायनोसै नै मैगं बारि जागासिनो नै थास' बिबार खोनानो मोनदों क'क्राझाराव माथो थास' बिबारा दामा बारायदोंनो नोंथांमोना नांगौबा कमेन्ट खोन्थाहर दै नै बिथांमोनानो फानग्राफोरा जोंना बेयाव हलसेलाव हरो आरोना नै बेसे बायनो नोंथांमोना आरो बेसे जानो 10 थाखानि खै मुथासो हरो बायदि मुथासेल' 10 थाखायाव मुथासेल' बे जाबाय सिबुं मैगं आरोना सिबुं मैगं नै 20 थाखानि मुथाथाम आरोना मुथाथामाव 20 थाखा नै आं देखायनि बोथिथाम जाखायो नै मुथासेयानो बोथिसे जाखायो आरोना
बे सानथाम जाजागोन नै 20 थाखानिया ओमफ्राय थास' बिबारखौ माबायदि होदों थास' बिबारखौथ' दा खाथ'नाय जायाखै खाथ'नाय जायाखै ना थास' बिबाराबोथ' नोगोद दाम ओरै बिसिनि मुथायाव 10 थाखा आरोना ओरैनो 15थासो खाजायो नामाथाय खोनानो मोनदों क'क्राझाराव मुथासेयावनो माथो 100 थाखा जादोंनो जोंनाव इसेबां नांलाया बारु मुथासेयाव 10 थाखाबानो जायो नै बियो 10 थाखानो अदालगुरि होनदों नामा चिरां उदालगुरियाव माबा थास' बिबारा दामा बारायदोंनो जोंना बारायाखैनो माथो जों मोनाबा खमायदोसो जोंनियाव कमेन्ट खोन्थाहर नोंथांमोननो नांगौबा खमावनो हरगोन जों हलसेलाव ट्रेनाव थिखोना हरगोन आरोना डिलिभारि जोंना नै सेंग्राफोरानो मैगं फानग्रासो जाबाय उपाय गैया गाइस बिदि मावाबा बाक्सानि सेंग्राफोरा माबा मैगं फानग्रा जाजोब्बाय बेफारि जाबाय जों बाक्सानि सेंग्रा आरोना मालाय बायदि मावा दाङा जावलायबाय थाया जोङो बाक्सानि सेंग्राफोरखौ नाय मैगं फाननानैसो जायो मालाय बायदि नङा ओरैनो थाया खामायो आरोना बाक्सानि सेंग्राफोरा थास' बिबार फानो माबा सिबुं मैगं फानो नै दायो जों गाइस सानडे मार्केटाव फैबाय आरोना मैगंखौ लानानै फैबाय जोङो दायो नै दायो मर्निं माखासे नैथिंजाय दखानफ्राबो खुलियाखै आरोना दायो मर्निं सम दायो मैगं थाइगंनिल' आरोना बेफारिफोरा माने मैगं लांनो थाखाय फैगासिनो दङ दायो जों बेफारिनो हरगोन आरो दा बेखौ एक्सुवेलि जोङो बेफारिनो हरदों आरोना लोगोफोर मैगंखौ बेफारिफ्रा एखेबारे सेलायलायो माने बस्थाखौ थिखोना लानानै थांदों आरो दा बेनि उनावसो हिसाब खिथाब बानायबाय ओमफ्राय फैसाखौ हरबाय आरोना बेफारिफ्रा बिराद सेलायलायो एक्सुवेलि जों सेंग्रा मानसिना बेखायनो जिरायना फानाखै आरोना बेफारिनो हरबाय सानडे मार्केटाव थास' बिबार फाननानै आं मा लाबखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेग लाना फैदों आरोना आं गांसे बेग मैगं फाननानै नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट खालाम बेखौ आङो कलेजाव लांनो थाखाय बायदों आरोना लेखा सोनानै लांनो थाखाय नै बेनि प्राइसआ जाबाय 300 थाखा लादों आरोना बेवहाय 300 लाबाय ओमफ्राय बेवहाय आरो दंबायो 300 थाखानि सेन्देल बे जाबाय 300 थाखानि सेन्देल आरोना बे दङ बोराय मडेलनि 300 लादों बोराय मडेल सेन्देल हिन्जाव स्टाइल लेडिस स्टाइल बेलेग कालार मोनासै बेखौनो लाबोबाय आङो बोराय मडेल नुबाय बेलेग कालार नागिरदोंमोन आरोना बेलेग कालार मोनाखै बेखायनो लाबोबाय आङो नै बेखौनो गानसाबसै बे 300 ओमफ्राय बेगाबो 300 आरोना बेगा बेबो 300 लेखा बहिखौबो रिसाल लिरनाय दं नै 800 थाखा लिरनाय दं आरोना 799 लिरनाय दङ ओमफ्राय 300 लाना फैबाय सिगांबो बायखांबावबायमोन आरोना आं बेखौ सिगां एसे खमावनो मोनदोंमोन दायो दाम बारा लाजाबाय आरोना आङो सिगां बेखौ 280 आव लाबोदोंमोन आरोना आङो दायो लाजाबाय 300 लाजाबाय बरिया बारा गिदिर नङा फिसाबो नङा मिडियामनि आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगोफोरनिफ्राय